रमायनाजों मोसानाय नुथाय। गोदो गैयामोन रावहाबो दैखरानो, जोंहाल' दंमोन दैखर गंसे। बे मोसानायनि गेजेरजों फोरमायदों दैखरगुरि गामिनि जारिमिन। चिरां जिल्ला खयलामयला दैखरगुरि बाप्टिस्ट मण्डलीया सनाथि बोसोरारि फालिदों। 1972 मायथाइयाव गामिनि गागि थागिबि सुरेन नार्जारी आरो रुंसारि मनिया नार्जारी गायसनजेन्नाय गामिनि मण्डलीया बे बोसोराव 50 बोसोर आगान होनायनि सनाथि बोसोरारिखौ गाजा गोमजायै फालिदों। बे फालिनाय हाबाफारियाव BBC-नि आफादगिरि नबिन बसुमतारी आरो इभान्जेलिस्ट निपुन बसुमतारी मोनहा गाहाय बुंथिगिरि महरै बाहागो लायो। लोगोसे गुबुन गुबुन मण्डलीनि आरो साखाथिनि गामिनिफ्रायबो बाहागो लादोंमोन। आङो बुंनो सानदों जे जोंनि जेनाखि दैखरगुरि मण्डली एबा दैखरगुरि गामि, जोंनि गिर्जाया टटेल दासिमाव 21 एकस घरल' दङ। जोङो जोबोर फिसा जोङो जोबोर फिसा आरो जोंनि मण्डलीयाव गोरों गोरा गैया। बेबायदिनो दासो जोंनि लाइमोनफोरा एसे इसोरनि अननायनि दारै आरो इसोरनि महिमानि दारै दासो जोंनि गामिनि एबा जोंनि मण्डलीनि लाइमोनफोरा दासो गाहायनिफ्राय गोजौ थाखो फारसे आवगायलांगासिनो दङ। दासो गोबांथार जोंनि गेजेराव बेबायदिनो ग्रेजुवेशनफोर गैया, बेबायदिनो मुलुगसोलोंसालिफ्राव फरायनायफोर गैया। नाथाय दा जों आसा खालामो जोंनि जेनाखि फोरबु इसोर एबा फोरबु जिसुआ अनोब्ला जोंनि मण्डलीनि लाइमोनफोरा बेबायदिनो गोजौ फारसे आवगायलांगोन होननानै दा जोंनि गेजेराव गोबांथार बेबायदिनो 20 जनसो लाइमोनफोर दङ, हौवासाफोर आरो हिन्जावसाफोर। आरो बेजों लोगोसे आङो दा बेखौल' बुंनो सानो जे आङो बे जोंनि मण्डलीनि लाइमोनफोरखौल' नङा, जेनाखि आङो स्पेसियेलि जोंनि बर' लाइमोनफोरखौ आङो खावलायहरनो सानो जे जाहाथे बयबो फरायनाय एबा लिरनायाव जाहाथे मोजां लामाजों हान्थिनानै एबा इसोरनि उन थाबायनानै जेखुनु जा धर्मआवनो थाया मानो, जाहाथे जायनाखि बे रादाबखौ नायगोन जाहाथे सैथो लामाजों आगान सुरलाङो। दासिमावथ' जोंनि गेजेराव गोबांथार चेन्ज जाबोनायखौ जोङो नुनो मोन्दों। माने सिगांनि समफोराव जोङो बांद्राय नुबोआखिसै, मानोना जोंनि आबै आबौमोननि दैदेनबोनाय समखौ जोङो जारिमिनल' सुजुनाय जादों। जोंनि माखासे सिनियरफोर दङ, स्पेसियेलि जोंनि आबौ दङ, जोंनि आबौ बियो जोंनि मण्डलीनि गागि। बिथांमोना जेनाखि जोंनि मण्डलीनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरखौ बिथाङानो दिनैहाय नैबे स्टेजसिम लाबोदों, बानजायै नैबे स्टेजसिम लाबोदों। फिन बेबायदिनो आरोबाव आङो जोंनि मण्डलीनि साफ्रोमखौबो बेबायदि जाजानो हास्थायो जे जाहाथे जोंनि मण्डलीनि साफ्रोमबो उननि समफोराव जाहाथे इसोरनि उन थाबायनानै जाहाथे इसोरनि हाबाखौ मावलाङो एबा मोजां लामाजों थाबायलाङो। अबसे जोंनि गायसनजेननाया आबु सुरेन नार्जारी होननानै बुङो। बिथांखौ लाबोयोब्ला मोजां जायोमोन। बिथाङानो जोंनि गायसनगिरिमोन आरो माखासेया मण्डलीनिफ्राय गोमालांबाय, थैलांबाय आरो बेबायदिनो माखासेया गुबुन जायगायाव खारलांफिननानै दङ। ज्ञान स्रोत, शिक्षा की एक मजबूत डोर जो देश के हर एक प्रांत को, गांव को, शहर को ज्ञान के स्रोत से जोड़ रहा है। एक बेहतरीन डिजिटल एजुकेशन प्लेटफॉर्म जो ऑनलाइन और ऑफलाइन के माध्यम से देश के हर एक बच्चे को उसके प्रांत की भाषा में उसका पूरा कैरिकुलम पढ़ाएगा, कहीं से भी और कभी भी। अब सिर्फ सपने नहीं, उसे पूरे करने की काबिलियत भी होगी। तो इंडिया, खुलकर सपने देखो, क्योंकि अब हर सपने को मिलेगी मंजिल। सक्सेस सबके हाथ।